न' गायसननाय हाबाफारियाव नुजाफैनाय रायजो राजाफोरखौ सुङैनो बुंसां नङा होमबा फरायजोबबाय थाबाय नङा होमबा बेबो दङ जों दाखालि फैदोंमोन फैनानै जोंनि बिटिसि सरकारनिफ्राय जोंनि चिफ सार मानगोनां प्रमद बर' बिथाङा जोंखौ दैथायहरनायखाय जों फैदोंमोन बे सानै नेशनेल माने स्पर्ट्स केम्प कोचिं केम्पआव बाहागो लानो मोननाय सानै जोंहा बड'लेण्डनि फिसाजोफोर पिंकी ब्रह्म सासे थुनलाइ नार्जारी सासे सानैखौबो जोंखौ नायनानै बिथांमोननो रां अनसुंथाइ होनो थाखाय बेंक एकाउन्ट माने कालेक्सन खालामथिनायखाय फैदोंमोन जों फैनानै नुफैबाय जे न'आ जोबोद माने दुखु गोनां अबस्था जोंनि बिटिआर ओनसोलाव जे दिनैसिमबो बेबायदि न' दंबावो माने एसे फोथायनो गोब्राब मोनो जोंनिनो बर' दैदेनगिरिफ्रानो सरकार सालायलांबाय बिराद गोबाव दा बिनि उनावबो जुदि जोंहा न' गैजायै मानसि दंबावोबा आरो बेबो दतमा बायदि ओनसोलाव बेबायदि न' गैजायै दंबावो बिराद दुखु गोनां जों सानदों दा जायखिजाया बेफोर जेखि जाया मानो जों सानदों इउपिपिएल हान्जानिफ्रायनो जोङो सरकारि न'फ्राथ' फैनो एसे टाइम लायो मास 2 मास 3 मास दा नोङो दैज्लां फैयोबा बहा थानो बेबायदि साननानै जोङो इउपिपिएल हान्जानिफ्रायनो बे न'खौ लुनानै होनोसै होननानै जों थांखि लादों आरो दाखालि बुंनानै थांदों मैयाबानो दाखालि ओमफ्राय जों बेखौ गायसनफैबायबो दिनै मैयानो जों गासिबो माने लहा माबा माबि गारलि होनानै इथा होनानै जों सानदों बेखौ न'खौ जेसेबां थाब हायो मोननै रुमनि न' 14 फुट बाय 14 फुट बारान्दा गोनां बेबायदि न' जों लुना होगोन फैगोन मिस्ट्रिया जेसेबां गोबावनि गेजेराव हायो बेसेबां मिस्ट्रिया बेसेबांसो सम लागोन आदा 1.5 मासखौनो हमदों 1.5 मासनि गेजेरावहाय बे न'आ जानानै थाङोब्ला जोंनिनो सोरबा दैदेनगिरिखौ लाबोनानै बे न'खौहाय होफैनो जों सानदों गतिके बारा बाथ्रा बुंला आं सानदों बे न'आ जाफुंखांनायनि उनाव बिमा बिफाजों लोगोसे पिंकी ब्रह्मआबो आलो गोजोनैहाय थाफैनो हाथों संसार जानो हाथों बेजों लोगोसे गावनि जे स्पर्ट्सनि केरियार गेलेमु आयदायाव बिथाङा जौसिननिफ्राय जौसिन थाखोसिम माने जाफुंसार जालांनो हाथों बेखौनो इसोरनाव आर'ज गाबनानै दिनैनि बे न' गायसननाय हाबाफारिखौ आं जागायनाय जाबाय आंजों लोगोसे जोंनि सेन्ट्रेल इउपिपिएलनि भाइस प्रेसिडेन्ट मानगोनां आबु बोसोरियाबो आंजों दंफायो ओमफ्राय जोंहा सेन्ट्रेलनि खुन्दुन दङ उत्तम दङ बयबो दङ आरो सोरबाफोर थाबावनो हागौ आंनिहाय ओमफ्राय जोंहा दतमानि आनसलिक सुबो थाबाय बेफोरबायदि साफा होनाबालाय बयखौबो माने बे हाबाफारियाव माने मदद होनायनि थाखाय साबायखर बावहरबाय आरो माने गायसननाय हाबाफारिखौ जागायनाय जासिगोन सेन्देलाबो मोजांलै ओंखायनो फैदो उत्तम पिंकीया माने भारतावल' नङा जोंनि बिटिआरआवल' नङा सारा मुलुगनाङैनो मोजां गेलेनायाव भारत हादरनि मुंदांखा सासे प्लेयार जानो हागौ फिसा फिसौखौ बयबो बिदि गेलेनो हानाय खालामो माने बेबायदि नायसनजानायाव फैगोन आरो थुलुंगाया बेसे जानांगौ नङा होमबा फरायनायाव होन गेलेनायाव होन खननायावनो होन नङाबा जोंना बोरलानि थिरखौ गावाबालायनो आसल थिरखौसो गेलेयो दाना औ खालामनो